Hehehe, babuनि नावा बबाव थांनो नागिरदों बियो नावाबाबो आबैमोननाव थांसिगोन आलासि आबैमोननाव आबै आलासिमोननाव आलासि जाहैसिगोन मालाय नों मानो थांफैयासै गाखोनानै एर'प्लेनाबो बिरलांसिगोन एर'प्लेनालाय एर'प्लेनाबो थांबाय एर'प्लेनाबो थांबायना मामि एर'प्लेनाबो थांबाय एर'प्लेनाबो बेयाव गसंना नाहरथ' पानी हो गया रे सब पानी पानी हो गया ना बाबू पानी पानी हो गया हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय खालायबाय दे ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ दिनैनिखौ बाबुखौ नेबाय थादो आं हासुदों बाबु हाय नो आं दासो सिखारदों बाबुआ हारसिं हासुफैनो रोंलायबायलै सिखारनानै दासो सिखारदों बाबुआ उन्दुनानै आरायथा बारलायलायबाय आरायथा बारबाय नै एसे स्रां जानाय बायदि जादों दिनै माने बिदिनो जायो थगायबाय थायो आरो दहायबो खनसे बेबायदि जादोंमोन ओमफ्राय आङो जि गांसे बरनलायदोंमोन आरो गांसेल' बरनखादोंमोन गिसिथारखौ ओमफ्राय आरो थिखोफिननांदों ओमफ्राय नै दा आराम जाफिनलायबाय दाबा ओरैनो जाथ'दोंना मादों मिथिला जेखौ बहनना जाबाय आङो बाबुआ उन्दुदोंमोन दासो सिखारदों जोंनाव नै हालदैया बेयावनो गाजा बेरलायलायबाय बिफां रज'बाय फाखायावनो आङो दासो बेलासिनिफ्रायसो स्टार्ट खालामबाय भिडिअखौ ओंखाम जाखांजोब्बाय गासिबो बाबायाथ' डिउटियावबो थांबाय बाबानाथ' दै लोमनायजों मैयाहाय डिउटि जालायाखैमोन थांदोंमोन ओमफ्राय फैफिनदों ओमफ्य दिनै इसेबां मानिबो राव बारा हायासै नालाय जायाखै खोमा एसे रानबायदां हादोंबाबो दिनै एसे खम ना हाबाय थादों हानाया थेवबाबो मैयानि बायदि जायाखै आरो दाख्लैफोरनि बायदि ओमफ्रायो दा जों ओरैनो दंबाय थायोमोन बाबुआ उन्दुबाय थादोंमोन आं बाबुजों दङमोन ओमफ्राय दासो सिखारबाय बाबुआ ओमफ्राय दसे थानानै जाथोंसै एसे बेंथोंसै उन्दुनाया नै रानला जोंनिया मोनामजोबसिगोनसो जियानो बाथिखौबो दिनै आंहा फुङावनो होखांनो हादों 10थासो टाइमाव आराम जाना होदोंमोन ना दिनै एसेबां हायासै अखाया ओंखायनो नै दै थालायाखै नङाबा दै थाजोबदोंमोन दै थाजोबो माने कन्टिनिउ माने थाद'नाय गैयै हाबाय थाबाथाय दै थायो आरोना ओमफ्राय एसे नागारबानो रानफिनो आरामनो एकदम लेथ्रा नुजोब्बाय जायगाखौनो नै एकदम बादामालि खाजोब्बाय नै बेथ' सान्दुं दुंबाबो सप्तासेसोबासो मोजां जाजोबगोन आराम गोरा रानजोबगोन साफा नुगोन सप्तासेसो सान्दुं दुंनानै माबाबासो थिगसे दुंखावना होबा सानगोलाव ना जा लेथ्रा नुजोब्बाय बेखौ दाख्लै अखा हायैनि सिगाङाव बाबाया माबानायखायसो एसे नङाबाथ' हाग्रायानो ओंखारनायानो जाथाराखैमोन दिनैसो अखा नागारना एसे जोंनि लाइननि लामाया नै जि लामजोबनाय न' सिङावनो नै जायगा गैयिजों माजों खोमसिसिनो ओइ टिभिया जामारला टिभिया माबा जादोंमोन जोंना बेखायनो नायनि र' आयौ माबा फेब्रे फाब्रा गाबला जोबदों गिलायलायदों आङो हा दाख्लै बिदि जानानै ओमफ्राय नों देखायनायाव जाफिनदोंमोन ना इनि पिक्सारखौ जादों जानाया बोरैबा मोज्लेद जादों बिदि गिलायलायदां बाथावदों बन्द' खालामसां गिलु बालु मोनामदों मानोथो ओमफ्राय माबा बन्द' खालामबाय नङा मैयानो माबा खादोंमोन माथो फाहामा ना फैसा गैला हा नायनाय जायाबाबो इसेबां गैयाबा मालाबा दसे ओरैनो थानायावनो टिभि दंबा हामगौमोन
थाइजौसो जानो थाइजौ मोनाखै खोमालै मोनाखै दे हर ज'सोबा आंखौ खनसे दमनो उदैया सेमलायलायनाय गोलै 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 माबा गोलै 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 गोलैयालै गोलैयाना दैसो नै दिदि मोना मालाय बल गेलेनो थांबाय साइकेल सालायनो हायानो गोथौ गोथौ हाबलायलायनाय जाबाय लेफे लेफे थांलायनाय गुरै जाजोब्बाय थाइजौआ सोलिसिगौ दे होमबालाय सिरियाबा दोनदो थादो ओहो मोनबाय होमबालाय मोनसे बुआ थाबथाखोलाय थाबथान बहा थाबथानो बे थाइसेल'सो बाबु थाइसेल'खासो ना गोथांथां नुखाथारदोंमोन आं दाख्लैनो नारेंखौ दा जाया नारेंआ दासो माबा थावालै नारेंआ जोंना मोनाखैबाबो गाबोन जागोन दे गाबोन जागोन दे गोथांसो गोखैसो बेखौ जाबा ओरै जागोन मेगना बेखौ सुयो ना सुयो आथा गैलालै आथा गैला आथा दं दाङा गाबोन जागोन दे दा ओंखाम जानोसै गोथांसो मोनाखैनो गोथांसो जाया बेखौ ओइनो गोथांसो मोनाखै गोथांसो मोनगोन दा हराव मोनना थागोन दे लेमना होलाय दा जाजाया बेखौ मोनामदों गोथांखायनोथ' मोनामदों मोनबासो गोदै मोदोमो दा गोथां नालाय बिदि मोदाम गथ'आ लेमना होनगासिनो थाइजौआ मोनाखै बारा ओइ न'निया दाख्लैफोर जाबाय दाख्लैफोर जानाया मोनब्रेलायदोंमोन आरामनो ओमफ्राय बियो दा मोनाखै गथ'आ लागासिनो ओमफ्राय लेमना लेमना सना मोनाखै गोखै माबासो गोखैसो जागोन बे दा गोखैसो गाबोन जागोन दे दा ओंखाम जानोसै गोखैसो जागोन नै बेखौ जाबाथाय मेगना ओरै जालायलायगोन नोंना गोखै ओरै जालायलायगोन मेगना मोनबा लेमना होनगासिनो नों गोथांखौनो जागोन हामा गाबनो हामा बाबाया रायदों गाबनो हामा ओइ नै मिनिगोन नोंखौ नुहुरजोब्बाय बे गाबनायखौ नुहुरजोब्बाय मिनि दे मिनिलाय दे मिनि गाबोन जागोन दे मोन होन दे जाबाबो गाबोन ओरै बाबुआ लेमगोन न बाबुआ लेमदो गाबोन दे दा लेमा बे मोनाखै बे गोखैसो दा आं मोनदोंसो सानदोंमोन मोनबा गोमो जायो ओरैनो ला बाबुआ थां लेमफाय लेमहोथारबाय नै थाइजौआ एसे बावनांथारगौमोन बिदिनो मोननायखौ माबाना होदो आंनो एसे माबासिननायखौ आरो संख्रि होना होनि र' जानो हागोन हाया दे बियो दे जागोन सोना जागोन फुरा रेडि जिरायना दं नै जानो दे जानाय हायोना हाया एसे मोनबावनांगौमोन बाबु एसे मोनबावनांगौमोन गोखै मोनदों दानिया फिरबाय हनै खुगा सिंनिफ्राय गोखै मोनाखैसोना मोनाखै ओंखायनोथ' मोनाखै होनदोंमोन ना नैखौ जानाय बरनफिनदों खुगा सिंनिफ्राय हरनानै गिबाय हनै दा एबार सोनो दोननोसै
गोखै होनदोंना आङो मोनाखै होनबाय गाबोनबा आराम जानो हाबायमोन नोङो ओरैनो लस जाबायना गोखैथ' आरो सिनि होनो सिनि होबाबो जागोन ना जाया दे नोङो र' होनायनि होमबा सिनि होनानैबा जाहोबा मोजां नंगौ ना नङा सिनियाबो मोस्रोम जादोंमोन दै लागायनाय दे जानाय मुलि नङा सिनि देनाय जानाय सोनोनो बालायबाय उनि मानसिया ओमफ्राय दा दहाय होननाया बाबाया मा होनदोंमोन गाज्रि जायो होननाया गाबोन नङाबा समफोरबा आराम मोनबा जानाय बियो एसे मोननाय नो बेखौ जानाय गोदैसो बरनफिनो जाजोबनो बेखौ आंथ' जाखाया आंनो मोजांसो जादोंमोन आंनि बेखौसो जागोन जाबा माबानिखौ एसे आङो बै माबा एसे मोनसिननाय जासिननायखौ होलायदोंमोन आङो थेवबो मोनखायाखैनोबा एसे गोखैयाथ' थाखागोन दा गोथावसो नोंखौ जानाय नुनानै गथ'आ एबार जाबाय नै बाबा बायदि जा मोनाखैथ' आरो गोथावसो न गोलैनायखौ थिखोफिनलाय दोनबायबो बाबाया हाजालायो लेमजाला दालाय आं मेगन गरै जागोन होनदोंमोन ना बाबु गाबोन नङाबा समफोरबा जा आराम जागौमोन ना मोजां बेजेंसो जासिगोन आदि मोनजायासै जोबो बिदिबा बिदिसो जोबो अबाव थांनो ओमफ्राय सोनानै बिदिनो थुलखौ फेलथेंनानै माबा माबि गेलेबाय थायो माबा गारि सालायगोन माबागोन मेथाइ लायफ्लालायगोन बहा थांनो बाबु मेथाइ लायनो अबेयाव दखानाव दे आंनोबो लाबो दे अरिअ लाबो दे लाबोबायबो दसेनो लाबोबायबो जिराया रागा जोंबाय नों बेखौ लाङाखै नालाय बेखौ खेवबाय थानायनि थाखायनो माखासे ग्लासनिफोरखौ दोन्दोंमोन नालाय बेखौ गाहायाव सोना दोननानै बेयाव लांदां खालामबाय नैबे आं बानायनायमोन मा बै फुलनि माबाया बायबाय ओमफ्राय बेयाव सोना दोनबाय आरामनो औ बेखौ फांनोसै दे होमबा दे बेखौ फांथ'नि दे एन्जर हाबो बारबानो दांबाय थायो नालाय खय खथे जाना थाबाय थायो नै इनिया बायजोबदों नै ओंखायनो बेयाव सोना दोननो हाबाय आरामनो ग्रोबनो आराम मिलायदोंसै ओमफ्राय इनियाबो बायदों ससे दङ औ हा दे
आबोजों गेलेनांगासिनो थगायबायदोंमोन आंजों गेलेनो होदोंमोन ओजों आरो गावखौसो नांगौ आंजों गेलेयाखै आंजों दसे गेलेदो ओमफ्राय आरो उनाव गावसोरखौ नांसिगौ जाबाय आरो फिफाखौ ओमफ्राय जा बादोंमोन गेलेनांगासिनो दा ओमफ्राय मोनाबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ सो माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय